सोलाय नंमारगौ जोंबायदि फिसा मानसिया गोजौआव दावखोबा रावबो नायनो हाया आरोना। आं भिडिअखौनो बानायला सानबाय लोगोफोर। आं हाजिरा मावनानै जाफिननोसै, जौ सेरेब सावनानै आं जानोसै। हेल' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौथ' टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै एसेब्लाबो मिन्थिखाबाय जानांगौ आरोना। दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों। दिनै आं मोननै आपडेटनि सायाव भिडिअ लानानै फैदों आरोना। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय जोबजासिम फुल नायनानै लाबानो जाबाय। आरो आङो भिडिअ लाबोया एसे गोबाव जाबायमोन दे, मानो होनोब्ला एसे फोथाराव खामानि सोलिबाय दंमोन नालाय। फोथारनि खामानिखौथ' मिन्थिखायो, मैया दाखालिनिफ्रायसो अखाया एसे हाबाय दङ, बिनिखायनो थाब-थाबनो फोथारनि खामानिखौ मावग्रोजोबनानै लाबाय आरोना। बिनिफ्राय नोंथांमोननिसिम दिनै खावब्लाब्ला नुजाफैलायबाय आरोना। आरो गोबाङानो मिन्थिखाबाय दिनैनि आपडेटआ सोरनि सायाव आपडेट जागोन। भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायबासो मिन्थिनानै मोनगोन आरोना। ओंखायनो भिडिअखौ स्किप खालायालासिनो फारसेनिफ्राय फुल नायलांबानो जाबाय आरोना। आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो। आरो ब्लग चेनेलाबो 1K जानो बारा नांथारला। नोंथांमोना डिसक्रिपसनाव होना दोनखादों आङो ब्लग चेनेलनि लिंकखौ, थांनानै साबस्क्राइब खालामनानै लायदो। बिदिब्ला फार्स्टआवनो नैबे आपडेट भिडिअखौ नायनानै लाग्रो। सोलाय आं जेब्ला गुबुननि न'खराव लिट्रिं न' मुसिनानै जानाय समाव आंखौ बयबो मोजां मोनोमोन। ओमफ्राय दिनै आङो अकस्मात ससियेल मिडियायाव ओंखारनानै भिडिअ बानाय बेराय भिडिअ बानायनानै आङो सोलिनो हानायखाय आंखौ रावबो नायनो मोजां मोनला। फाल्तु मा गाज्रि भिडिअ खालामदों आं? मा गाज्रि भिडिअ खालामदों? ना सोरनिबा बेरेखा थांनानै मावदों, ना समाजनि बेरेखा खामानि मावदों आं? नंमारगौ जोंबायदि फिसा मानसिया गोजौआव दावखोबा रावबो नायनो हाया आरोना। आंखौ सों, उन्दैनिफ्रायनो माबायदि खस्थ'जों जानानै देरबोनाय मानसि आङो। ओंखाम बोथिसेनि थाखाय मोदै बुजै आं सानाखै मालाबाबो जे ससियेल मिडियायाव आं बेफोरबायदि रां थाखा खामायनो हागोन होननानै आं मालाबाबो सानाखैमोन आरोना। नाथाय बोरै बिदि जाखो? आङो मालायनि न'खराव बिदिनो खामानि मावोमोन, मालायनि न'खराव न' मुसिनाय मा मुसिनाय बेफोरबायदि खामानि मावोमोन आरोना। बे समाव सिगां खथ' सेरेब सावनानै जाबोबाय, सेरेब फाननानै जाबोबाय। सेरेब फाननायखौ रावबो बादा होआमोन, सेरेब फाननाङा बिदि हामा होननानै रावबो बुङामोन। ओमफ्राय दिनै आङो इसोरा ओरैबायदि अनबाय आंखौ, ओमफ्राय दिनै आङो ससियेल मिडियानिफ्राय जि थाइसे थाइनै थाखा मोनो, बिजोंनो आं सोलिनानै भिडिअ बानायो, बेरायो, गिदिङो। जास्ट एक्टिं देखायनाय जायो, जास्ट एक्टिं। बेयावनो ओरैबायदि गाज्रि नोजोर होनानै ओरैबायदि बुङो। आं भिडिअखौनो बानायला सानबाय लोगोफोर। आं हाजिरा मावनानै जाफिननोसै, जौ सेरेब सावनानै आं जानोसै। गुबुननि न'खराव थांनानै आं न' मुसिनानै लेट्रिन साफा खालामनानै आं जानोसै। होनबाना समाजनि थाखाय गोबां मोजां जागोन। दिनै आंखौ बेबायदि ससियेल मिडियायाव एक्टिं खिथिनानै बेराय थाखा खामायनायखौ आंखौ रावबो मोजां मोनासै। आंखौ थाइसे थाखा गैयाबाबो आङो रावनावबो बिफेरा।
दिनै आंनाव फैसा फैनायनि लामा दं होननायखायसो आं दिनै गुबुननाव थारखौ एसे एनै लायो आङो। आंखौ दिनै गोदान गाननाय नुनायखाय नायनोनो हाला रावबो। सिगां आङो गुबुननि दख'ना सुरि मालाय हरनाय मालाय होनाय गाननानै आङो थायोमोन। ओरैबायदि समजों लोगोसे सोलायलांदों। होमबाबो रावखौबो थगायफेरनो मोनाखै, रावखौबो। मालाबानो आङो थैनायनि अनगा लामा जेबो नागिरना मोना। होमबाबो आङो नैबे गोसोखौ इसोरा आथिं आखाइ मोजां होदों होननानै आङो इसोरखौ धन्यबाद होननानै आङो थैजासिम इसोरा लाङागौमानि आङो मावनानै जागोन, आंनि हानायखिनिखौ होननानै आङो साननानै थायो। आं जेना रावजोंबो मानसिफ्रा गाज्रि होनबाबो आं जेना होननानै आं दिनैसिम आं हाजार मानसिफ्रा गाज्रि होनबाबो आंखौ बयबो गोबाङानो आंखौ नंखाय दायावनो बहुद गाज्रि मोनो। जि दायखौ आं मावा बे दायखौबो आंनि सायावनो होजोबो। आं दिनै बिजौ बानायनो गारनानै हाजिरा मावनानै जाबा आंखौ गोबां मोजां मोनगोन आरोना, बयबो मोजां मोनगोन। नाथाय आंसो मोनगोन खस्थ'खौ। गुबुन आंखौ मोजां मोननानै मा जानो, खस्थ'खौ आंसो सहायनांगोन। दिनै बिजौ बानायनो होननानै खस्थ' गैया नामा बिजौनाव? थ' सान्दुङाव थानाय दै गरदसिम गानथाबबाबो मोनहोआलासिनो बिजौ बानायो। मानो बानायो? शौकजों बानाया, फैसानि थाखायसो भिडिअ बानायो। दिनै सर्टकाट लामा लानाय होनबा जों बेबायदि बिजौखौनो बानायामोन आङो। आं एथ' दुखु मोना, इमान बाथ्रा बुंनानै आं। दाथ' लोगोफोर भिडिअखौ नायनानै नुखाबाय। मोनसेया जाहैबाय गावलायनायनि सायाव, मोनसेया जाहैबाय बे सानजु नामा बिनि सायाव आरोना। नोंथांमोनाथ' मा बुंदों बेखौ नुनानै मोनखाबाय। भिडिअखौ जाय फारसेनिफ्राय नायदों, जोंनि बर' हारियावबो गोबां माने हेंथा दङ दै। मानो होनोब्ला जाय माने फिसा बा हाजिरा खामला मावनानै जेनेबा ससियेल मिडियायाव फैनानै ग्रथ जाबाय, एसे एनै रां खामायनो हाहैबाय, बेफोरबायदिखौ माने एसेबो मोजां मोना आरोना। जेरै माने सिगां जेरै हाजिरा मावनानै जादोंमोन, बेफोरबायदि थाजानो लुगैफिनो आरोना जोंनि बर' हारियाव। बेनिखायनो मालायनि जौगानायखौ माने नायनो हाया आरोना। ओमफ्राय दाथ' नोंथांमोना खोनाखाबाय मा बुंदों, खेफ्राय ना मा आरोना। बिनि बुंनायखौथ' नोंथांमोना खोनाखाबाय। इउटुबाव बा फेसबुकाव नोंथांमोना नुबायबो थाखायो जानो हागौ, आरो गोबाङानो बिनि रिल्स भिडिअखौ नायबायबो थाखायो जानो हागौ आरोना। आंबो नायबाय थायो आरोना। बिनिफ्राय भिडिअखौ लाबोनाया एसे लेट जाबाय आंना, मानो होनोब्ला अखा हाबाय थानायखाय बोथोराव खामानि मावग्रोनानै लादोंमोन, ओंखायनो आपडेट होथ'वाखैमोन आरोना। दिनै फैलायबाय आरो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय। थाबैनो माने भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन आरोना आंबो। नोंथांमोना बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो, आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों नैबे भिडिअनि गेजेरै कमेन्ट खालामनानै खिथाहर। आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबाव। आंनि डिस्ट्रिक्टखौबो सोंदोंमोन ना, बबे डिस्ट्रिक्टनि होननानै बुङोबा आंनि डिस्ट्रिक्टआ जाहैदों धेमाजि डिस्ट्रिक्टनि आरोना। आंना फुल भिडिअ मिन्थिनो लुगैदोंबा ब्लग चेनेलाव आपल'ड होगोन आरोना। ब्लग चेनेलाव लासैनो खिथालांगोन आरोना। नैबे चेनेला जेरै आपडेट नालाय, आपडेटल' मिथिलांबाय थागोन आरोना। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन। बाय बाय।